सरकारा बोरै लानो हेमन्त बिश्व शर्माया सानफ्रामबो सिखारबानो मिडियायाव बेखौनो बुंगासिनो दङ जे आसामाव मुस्लिम संख्या 40% जाबाय 40% जाबाय थारमाने मुस्लिमखौ फोजोबनांगौनि धोरोबनिफ्राय सिगाङाव बुंदोंमोन नाथाय बिथांमोनहा एखे अबहेला नंगौ जोङो दिनै बे दिबिथला बाजार दिबिथला हाथाय पर्बतजरा निनो अंग बियो दिबिथला हाथायाव जोङो दै बानायावहाय गोबां रोखोमनि खहा जानायफोरखौ लानानै जोङो सांग्रांथि मेलजों लोगोसे दैबानाखौ लानानै गोबां रोखोमनि बेमार मेगननि बेमार दैनिफ्राय जोनोम जानाय बेमार उदै सानाय खर' सानाय गगा मोननाय बेखौ लानानै जोङो मोनसे मेडिकेल केम्प बसायदों बेवहाय जोंनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि दंदेरो लोगोसे जोंहा जवाहार बाल मन्चनिनो माबा आसामनि क'अर्डिनेटर डक्टर साजिद हुसैन आरो लोगोसे जोंहा आसाम फरेस्ट कंग्रेस कमिटिनि भुपेन बरा बिथांनि बोसोन मथे जोङो बे फ्रि मेडिकेल केम्पखौ बावहाय खालामदों दा बावहाय ओरैबायदि माने गोनांथि बायदि मोनदों जोङो बेहाय फैनानै जे नंमारगौ रायजो राजाफ्रा खोब खस्थ' भुगिनानै दङ नानानथा रोखोमनि जब्रा जन्था दैनि आंखाल जानाय लोंनायनि आंखाल आबाद फोथारा खोलसि फानाजों फबजोब्बाय दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामदों जोङो गभर्नमेन्टनि थोरोबनिफ्राय सिगाङाव बुंदोंमोन नाथाय बिथांमोनहा एखे अबहेला अरुप दे बिथांनोबो खबर जनायदोंमोन बिथांमोनहाबो अबहेला दा बे गासैखौबो नायनानै जोङो सिन्था खालामबाय जे नेचारेल केलामाइटिया मानसि लानानै जाया सोरबा मुस्लिमनि थाखाय आलदा सोरबा बर'नि थाखाय आलदा बेबायदि नङा दै बानाया आसामावनो गोदो गोदायनिफ्रायनो जाबोनाय दिनैसिमबो बे एखे परिबेसावनो दा बेखौ लानानै जोङो दिनैहाय एसे रायजो राजानो अनसुंथाइ जे बिथांमोननो फोथायनायखौ होफैदों दा बे मेडिकेल केम्पआव बे डक्टरजों लोगोसे गोबां स्टाफ आरो स' मानसिफ्रा बिथांमोनहा दिनै देहानि फाहामथायखौ लागासिनो दङ जों बाहाय खोब रंजानाय मोनसिगारदों आरो मा सरकारा बोरै लानो हेमन्त बिश्व शर्माया सानफ्रामबो सिखारबानो मिडियायाव बेखौनो बुंगासिनो दङ जे आसामाव मुस्लिम संख्या 40% जाबाय 40% जाबाय थारमाने मुस्लिमखौ फोजोबनांगौ नायदो सासे गिबि आसामनि मुख्यमन्थ्रिनि भाषायानो जुदि बेबायदि जायोबा बिनि सिलादार बेलादार प्रमद मोनहा मा सानगोन मा मावगोन अरुप दे मोनहा मा मावगोन रावबो जेबो मावा दा जोङो बेबायदि हादोरखौ देशखौ रायजो राजाखौ जोङो बिसिनि आखायाव हगारनो हाया बिथांमोनहा मावनो हायाब्ला कंग्रेसआ गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो जोंहा बेबस्था दङ जोंहा जोंनि प्रभिजन दङ आरो मोनथाम जायगायाव आदम बाजार बेनिफ्राय मदाथि आरो दामपुर माखासे जायगायाव जोङो लानायनि पदक्षेप खालामहरो बिनि सिगां जोङो प्रमद बिथांखौ रिकुवेस्ट खालामखाबाय मिडियानि जुगेदि जे साननै सानथामनि गेजेराव नोंथाङा मेडिकेल केम्पखौ ला मानसिनि राहाजों लोगोसे जिब जुनारनि गोबोर आंखाल गांसो माबा मोसौ गुमग्रा बोरमा बायदिसिनानि गांसोनि फोथारा साफा दैजोंनो फबजोब्बाय खोलसि फानाजों फबजोब्बाय दा बे बेबस्थायाव भेटेनारि डिपार्टमेन्टखौ बिथांमोना लाफानानै खालामोब्ला दैनि बेबस्था होयोब्ला आरो बे खोलसि फानाखौ बुथुमनानै मोनसे आबादनि बांलादेशनि टेक्न'लजिजों जुदि आबाद मावनायनि बेबस्था खालामबा नङाबा बे रायजो राजाफ्रा बबावबा 20थानि बारा गामिफ्रा एबारावहाय 6 माससिम जेबो आबाद मावनो हालिया दा बेखायनो खनसेबाव आङो नोंथांमोननि बे मिडियानि जरिये खावलायनो सानदों प्रमद बर' बिथाङा थाबैनो गावनि बाहायनायखौ थिनहरनांगौ आरो बबे जायगायाव फ्रि मेडिकेल केम्प लानांगौ बेनि बेबस्थाखौ लानांगौ आरो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन